खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल हान्जाया गोख्रोङै साखाफारा फारफ्रोमबो बिथिंजों इउपिपिएल दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय गोख्रोङै साखाफारा इउपिपिएल हान्जाया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोन बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल हान्जाया मोन 10 जिल्ला कमिटि मोन 40 ब्लक कमिटि मोन 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ कमिटिखौ गोख्रोङै दानानै लादों थारैनो बेफोर गासैबो लेभेलावनो इउपिपिएलनि मावथिफोरा जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दं आरो 2 लाखनिख्रुइबो बांसिन डिजिटेल मेम्बारशिप लानानै इउपिपिएल हान्जाया बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै थियारि बेनि अनगायैबो मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि दैदेननायाव गोबां गोख्रों दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मोनसे आफाद दानाय जादों आरो बे आफादा एनडिए आरो बिटिआरनि गुबुन गुबुन दोलोफोरजों बिसायख'थिनि समाव गोरोबलायनाय गोजोन आरो खौसेनि थासारियाव बिसायख'थिखौ गेलेनो हानायनि थाखाय सावरायलायनाय जागोन बेजों लोगोसेनो एमपि रोनगोरा नार्जारिखौ चेयारमेन थिसननानै सेन्ट्रेल इलेक्शन कमिटिबो दानानै लादों इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाया जोंनि दोलोनि खामानिखौ बोरै बोरै मावलांगोन बिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि 5थि बिटिसिनि बिसायख'थि जागोन बिटिआरनि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया बोरैहाय बाहागो लागोन बिनि सायावबो गेबेङै सावरायनाय जादों गुवारै सावरायनाय जादों आरो दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ इउपिपिएल हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज्ड आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दिनैनि तारिखआव इउपिपिएल हान्जाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो अलरेडि बिथांखियाव फैनो हाबाय आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि बायदि जौगानाय खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावनाय जादों बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पष्ट जादों जे इउपिपिएल दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननाय बिटिआर ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि बिटिआर ओनसोलाव बर' आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय बिटिआर ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों आरो बेखौनो नुनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब लोब बाहागो लाफैदों आरो दिनैनि समाव इउपिपिएल हान्जानि जि जोंनि मेम्बारशिप डिजिटेल मेम्बारशिप बियो 2 लाखनिख्रुइ बारा जाबाय आरो दायो जोङो गासै 40 समष्टिनि मादाव 35 समष्टियाव जोंनि जि मेम्बारशिप बियो 10,000निख्रुइ बांसिन जाबाय दा बेफोरखौ नोजोर होनानै जों नुदों जे इउपिपिएल हान्जानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों बर'आनो जा गुबुनानो जा आरो लोगोसे इउपिपिएल हान्जानि जि साननाय हनाय इउपिपिएल हान्जानि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों आं इउपिपिएल हान्जानि मिरुनि आफादगिरि महरै आरो बिटिआरनि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादरनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव इउपिपिएल हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों आं बुंखांबाय जे बिसायख'थिनि सायावनो जों अलरेडि कमिटि दाबाय जोंहा सेन्ट्रेल इलेक्शन कमिटि मानगोनां रोनगोरा नार्जारि जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट आरो राज्य सभानि एमपि बिथांनि चेयारमेनशिपआव दानाय जाबाय आरो एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बिभिन्न बाथ्राफोरखौ रायलायनो थाखाय जोङो मिरु आफादनि आफादगिरिखौ CWCआ बिबान होदों आरो लोगोसे जोंनि इउजि ब्रह्म बिथांखौ लानानै जोङो सिनियर मोस्ट टीमखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन जायनिखि जोंनि एनडिए एलायन्स आरो गुबुन गुबुन हान्जाजों
बियो सावरायगोन जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोङो गोजोनै खौसेयै आरो मोजां थासारियाव इलेक्सनखौ गेलेनो हायो। आसामनि रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय जोंनि हान्जाया अलरेडि दिनै थांखिखौ फोसावबाय जे एनडिएनि जि मोननै जि हान्जा एजिपि आरो बिजेपिनि मोनसे सिट बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन आरो जों जिहेतु एनडिएनि पार्टनार बे हिसाबै एनडिए एलायन्स हिसाबै जोंनि एनडिएनि एलायन्सनि धोरोमखौ लानानै बिजाथि सानै बिजाथि एजिपिनि सासे आरो बिजेपिनि सासे बे सानै बिजाथिनो जोंनि एमएलए बिथांमोना भट होगोन आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय लरेन्स इस्लारि जोंनि फ्लोर लिडार एसेम्ब्लिनि लिडार बिथांनि दैदेननायाव टीम बानायनाय जादों। थेंक इउ।